खुलुमबाय। आंनि मुङा थरायना मनिला बसुमतारी। सोलिबाय थानाय खन्थाइ बिबार हान्जानि खन्थाइ बादायलायनाय हाबाफारियाव आंबो गोसो गोथारै बाहागो लाबाय। दिनै आं दोंसे आं सुजुनाय बर' खन्थाइ आवरायनो नागिरदों। जाहाथे आंनि खन्थाइ आवरायनायाव माबाफोर गोरोन्थि जालाङोब्ला निमाहा होगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय। लोगोसे खन्थाइ बिबार हान्जानि मानगोनां सायख'गिरि आरो बिजिरगिरि सारमोननिसिम बोसोर गोदाननि आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। खन्थाइनि मुङानो जादों फेलेंनि मोदै। खन्थाइखौ आं आवरायनो आखायाव लाबाय। फेलेंनि मोदै। जिउनि राहा लामा गोमाजानानै नुस'हायि बेसेबा गुवार लैथोनि रुगुङाव जिरायनानै दङ आं हारसिङै सिरियै। गोसोआव बेरखांफैदों बायदिसिना सोंलु मेंग्लिहाबनाय आंनि बे जिउ सोलेराव। बै नुस'हायि हास्थायनाय थांखि आरो मिजिंखौ गोख्रों गोरा राफोद गोसो लानानै जाफुंसारनायनि मिजिं लाना आगान होदोंमोन आं। थाबायै थाबायै बेसेबा गोजान थांनायनि उनाव मोनसे गिदिंनाय लामायाव आन्दायो आं लामा। अब्लाबो लोरबां खालामाखैमोन हास्थायनाय थांखि आरो मिजिं लानायखौ। जाफुंसार होनो थाखाय गोमाजानाय बै लामाजोंनो आवगायलाङो आं गोख्रों गोरा गोसो लानानै। नाथाय आं दि मिन्थिना मोनाखैमोन आंनि बे जिउनि लामायाव सौसिख'नो हाख'वा जाबोर जेंसि गोनां बिफां लाइफांफोरनि गोफार गोफार सुफोरा होथेना दं। गोसोआव हाजासे दुखु आरो फेलेंनि मोदै लाना उनफिनलांनाङो आं बै जागायजेननाय आंनि गोजाम लामायाव। खन्थाइया एसेनोसै। गोजोन्थों।